जोबोद मोजां मोनगासिनो दङ दिनै जों 4 नं बावखुंग्रि समस्तिनि नैबे एलएसि एमएलए समस्तियाव जोङो इउपिपिएल राजनिति हान्जानिफ्राय जोङो बिसायख'थिनि फोसावदिंनायाव बाहागो लादों आरो लोब लोब रायजो राजाया जोंखौ अननाय आशीर्बादखौ होनानै गोसोखौ जोबोद गोग्गानाय मोनदों आरो मोजां मोनदों। जिहेतु बावखुंग्रि समस्तियाव गोबां बिजाथिफोरानो नमिनेसन बेयाव जों गथायखौ नुनो मोनदों फारसेथिं बिपिएफनिफ्राय रुपम रय दङ आथिखालाव बिपिएफआ सरकारावबो दङ माबादि जागोन नोंथांजों जुद्धआ नैबे 4 नं बावखुंग्रि समस्तियावहाय नोंथांमोनाबो बयबो ससियेल मिडिया बा निउसफ्रावबो नुगासिनो दङ दा बाहाय जोङो नैबे एनडिए निफ्राय बिजेपि बिपिएफनिफ्राय बिजाथिया रुपम रयखौ थिसननाय जादों आरो नैबे कंग्रेसनिफ्राय सेफालि माराग दङ आरो टिएमसि निफ्रायबो दङ आरो गोबां इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट दङ दा नैबेहाय जोंना इउपिपिएल हान्जा हिसाबै बा इउपिपिएल राजनिति दोलो हिसाबै जोंना जोबोद मोजाङै आवगायगासिनो दङ जोङो होननानै जोङो नुदों रायजो राजानि अननायखौबो आशीर्बादखौ नुदों आरो जिहेतु नैबेहाय बिपिएफ दोलोनि जाय बिजाथि बिपिएफ आरो बिजेपिनि जाय बिजाथि बिथाङा बयबो होनसोलायदों आरो जोङो बिथांनिखौ ससियेल मिडियायावबो नुदों डकुमेन्टसखौबो जोङो नुदों जे बिथाङा माने बिटिसि आवहाय 2003 नि आवगोल बनाम माने बिनि सुबुं नङामोन बिथाङा नंखायनो नैबे बिटिआर ओनसोलनि जोंनि बनाफाइड सिटिजेन नङा होननानै जोङो बयबो मिथिलायगौ दा बेखौ बयबो रायलायलायदों बेथ' जोंनि 6 शिड्युल कन्स्टिटिउसन जोंना बिटिसिआ एमेन्डेड 6 शिड्युल बे एमेन्डेड 6 शिड्युलनि माने जे कन्स्टिटिउसनेल माने कन्स्टिटिउसनेलि जोंहा जे रुल दङ बेखौ भायलेसन खालामनाय जादों होननानै कन्स्टिटिउसनेल राइटखौ भायलेसन खालामनाय जादों होननानै जों बयबो मिथिगौ बेखौबो जोंनि रायजो राजाया बयबो सांग्रांखा बेखौबो मिथिगोन आरो माने जोंहा बयनिबो दायित्व बियो जोंनि बिटिसिनि 6 शिड्युलनि केरेक्टारखौ दोननाया बे थाबाय मोनसे एलिगेसन बिथांनि थ' बे हिसाबै रायजो राजायाबो बेखौ नायगोन आरो माखासे केन्डिडेटआ बिथांमोनाबो प्रसारखौ सोलिगासिनो दङ आरो जेरैहाय जि फैयै फैयै जों नुबाय थागोन रायजो राजाया माने बारा अबेथिं बारो आरो दासान्दिथ' बारा इउपिपिएलनि फारसेनो बारनायखौ जोङो नुनो मोनदों आरो बेखौ जोङो इउपिपिएलनि थाखाय फेक्टर जानाय नङा बादि मोनदों खारन गासिबो जाथि जनगोष्ठी बिथांमोनहा लकेल केन्डिडेटखौ लुबैयो नंखायनो लकेल केन्डिडेटखौ लुगैनाय हिसाबै फेक्टर जानाय नङा बादि मोनदों आरो जिहेतु बावखुंग्रि समस्तिया जेनेरेल आरो बेयाव गोबां हारि माहारियाबो दङ माबादि रेसपन्स मोनदों गुबुन हारि माहारिया जोबोद मोजां रेसपन्स होदों जोङो मुस्लिम बा माइनरिटि बिथांमोनहा बिराद मोजां रेसपन्स होदों खारन जुवाबार बिटिसि बिसायख'थियाव माने बिथांमोनहा इउपिपिएलखौ बिजेपिजों दङ साननानै भटखौ होनाय जायाखैमोन आरो बिपिएफआ हारसिङै गेलेनायखाय बिपिएफखौ गोबां अनसायनानै भट होदोंमोन 90% गाहाम बिथांमोना भट होदों किन्तु दिनैहाय हरनि गेजेरावनो जिहेतु बिपिएफ हान्जाया बिथांमोनखौ थगायनाय जादों खारन जों बयबो मिथिगौ माइनरिटि बा जोंनि मुस्लिम समाजनि आइडिअलजिया बिजेपिजों मिलिया होननानै जिहेतु दिनै एनडिएआव थाबाय बिपिएफआ नंखायनो बिथांमोनहाबो दिनैहाय जोबोद दुखु मोननायखौ फोरमायदों आरो जों फैगौ समावहाय इउपिपिएल दोलोनोनो भट होगोन होननानै बिथांमोनहा गावसोरनि अपिनियनखौ बिल्ड खालामदों आरो लोगोसे जोंनि बेंगलि समाजनि रायजो राजायाबो जोंखौ जोबोद अनसायदों बरायदों इभेन राजबंसि माने जोंनि जनगोष्ठीनि मानसिफ्राबो जोंखौ बरायदों आरो गार' राभा बिथांमोनहाबो जोंखौ बरायदों किन्तु माने नंखायनो जोङो बाहाय माने अनसायनायखौ मोनदों आरोखि स्टार केम्पेइनार फैगोन नामा नोंथां जोंनाव बाहाय स्टार केम्पेइनार फैगोन दिनैहाय जोंनि आगुनि इएम श्रीजुत विल्सन हासदा बिथाङा दा श्रीरामपुरनि एमसिएलए बिथाङा दिनै स्टार केम्पेइनार हिसाबै फैदों आरो जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि श्रीजुत प्रमद बर' सार आरो बिथाङा लकसभानि एमपिबो आरो गयबारिनि एमसिएलएबो बिथाङाबो बाहाय स्टार केम्पेइनार जानानै फैगोन आरो गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नैबे बावखुंग्रि समस्तियावहाय स्टार केम्पेइनार जानानै फैगोन मैयाबो जोंनि अनारेबल एमपि लकसभानि श्रीजुत जयन्त बसुमतारी बिथाङा बाहाय केम्पेइन खालामनायाव बाहागो लाफैदोंमोन
नोंथांनि देरहानायखौ नोंथाङा माबायदि आसा खालामनो हायो? देरहानायखौ जोङो रायजो राजानि अनसायनायाव माने जोङो अंखआव लादों आरो बाहाय देरहासार जानानै फैयोबा रायजो राजानि प्रतिनिधि हिसाबै रायजो राजानि थाखायनो मावगोन जोङो। थेंक इउ।